लोगोफोर दिनैहाय बेबायदिनो खैला मैला बिसिडिसनि सिङाव थानाय लावख्रिगुरि सानजारां क्लाबनि बानजायनायाव खुंफुंजानाय फुटबल टुर्नामेन्ट खेलाया ओरैबायदि मोजां जागासिनो दङ। दिनैहाय खाथियावनो थानाय लावख्रिगुरि एसएसबि केम्पनि एसएसबिफोरजों ओमफ्राय ओरैहाय मोनसे टिमा मा आं मिथिनानै लानि ओरैबायदि इन्टारेस्टिं जाखागोन आरोखि दिनैनि खेलाया दा गेलेसिगोन आरोखि ना नायलांनो हागोन आरोखि। ओमफ्राय नोंसिना मा टिम लाखो? आयु YBY सोखा दा YBY टिम जाहैदों नोंसिना दा ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन आरोखि गेलेसिगोन दायो रेडि ओरैहाय दङ नै औ एसएसबि टिम लावख्रिगुरि एसएसबि औ बर'सो नामा आदा? बर' ए ओमफ्राय माबायदि मोनदों गेलेनो मोननानै? एबार गेलेगोन आरो फार्स्ट टाइम बेवहाय लावख्रिगुरियाव मा सिस्टेम जायो बेखौ बुंनो हाथ'वाखै। औ दा स्ट्रंखा आरोखि ओरैबायदि मोजां खेलाखौ दिन्थिनो नाजागोन। औ दा मोजां गेलेनानै दिन्थिफुंगोन आरो बिथांमोना दा बेबायदि आरोखि। एसके बड' ब्लग फेसबुक पेजआबो एसके बड' ब्लग ओमफ्राय इउटुब चेनेलाबो एसके बड' ब्लग। दा गावसिनि गिदिर गिदिर फैदों आरो नै दा दिनैनि खेलाया ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन आरो आगुननो दा नोंथांमोना नायलांनो हागोन। आङो एसे भिडिअनि गेजेरजोंहाय देखायनोसै नोंथांमोननोहाय। दायो खेलाया सुरु जाबाय लोगोफोर नायलांनो हासिगोन आङो देखायनोसै। ओरैबायदि इन्टारेस्टिं जानानै दं खेलाया बिसोरबो ओरैबायदि गोरा आरोना एसएसबि टिमाबो। ओरैबायदि सान्दुंबो गोसा केपारा फिथाइल' खायो नै ओरैबायदि डेन्जारखा बरिया ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों दे दिनैनि खेलाया लावख्रिगुरिनि खेलाया। देरहानायनि थाखाय फैसा 20,000 लोगोसे ट्रफि दङ ओमफ्राय जेननायनि थाखाय फैसा 10,000 लोगोसे ट्रफि दङ। दाख्लैनो आङो देखायखाबाय भिडिअनि गेजेरजों। ओमफ्राय दिनैहाय लावख्रिगुरिजों ओमफ्राय बेबायदिनो माखासे कालेक्सन टिम आरो खांनायनि YBY ग्रुप ना मा होनखो गल जालायाखै आरोना ओरैबायदि मोजां जानानै दं खेलाया। सोर देरहागोन आङो देखायगासिनो दङ भिडिअनि गेजेरजों। পিছনে থাক ब्रह्म साहब पात भाई अरे बोल बांधने से हो जाएगा। अरे नहीं होगा नहीं होगा नहीं तुम्हारा भी 9 नंबर चाहिए उसको भी 9 नंबर चाहिए तो कहाँ से होगा? 9 नंबर कहाँ है तुम? नायनो इन्टारेस्टिं जादों दे लोगोफोर। पीछे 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 ये इधर 5 नंबर है पीछे। उसे जाहैबावबाय दे केपारा फिथाइ खानाय बायदिल' खाखायो। अकेले हो साहब कहाँ थे? आप अकेले दे रहे बॉल बाकी सब हवा में। देखो 8 नंबर साहब बताओ वहाँ रुक जा डाउट कर रुक जा
তই কি কৰি আছ क्या कर रहा है भैया Nơi ẩu sao đây vậy này khi lại hắn này giấy thôi đã nè bùa ra đường lên này lên lại ran này sẽ cùng ra đường सभी खिलाड़ियों को बहुत बहुत धन्यवाद आज ऐसा कभी भी ऐसा खेल नहीं देख पाया इसलिए हमारा तरफ से बहुत उम्मीद है कि आज सबसे अच्छा खिलाड़ी है और सबसे बढ़िया खेल देख रहा है इसलिए खाना खाते हैं डाले फिर बांध देखने के लिए सभी उत्सुक है इसलिए मैं उम्मीद करता हूँ कि हर खिलाड़ी ने अच्छा से खेल खेलेंगे और ईमानदारी से खेलेंगे डाले फिर खाना खावा दा मजा जादे खेलाया गाज्रि जायाखै आये गरसे जाबाय जानो हामासो ओंखारदोंना हो गया एसे रानना खमलै इसने नैजिदो आखिजों मारो आखिजों जेला हाबोमोन माने एसे मानसिफ्रा मोदोम गिदिर गिदिर ना आरो जाबावनोसै जों हनै बे आवलायना होबाय ओंखारला मोनबायमोन बेसरा खारनोनो हाया दे लागाव दे मोजां जाबाय गासिबो एरबाय खारनो हाया मारो माइनास मार जादोंथ' नै खाग्रासो गैया नै बरिया खानो हास्लामालै खानो हाया सेंग्राफोरजों हासाखौ बानायना होयोथ' बिराद मोजां होयोथ' गलाखौ इसी गला बिराद मोजां बानायना होयो रानिं खाग्रा दंला हागौसैसो बिलाय जाबायथ' नै जोदोलै हा जाबसिनखागोन माथो बिसोरो मारो नै खासंग्रा थानांगौसिमरा लाना खारनांगौ हो बार आप इसी नाम थालांदों मारो मोजां जोलै दा हास्लाबाय आंसोर दे गोसोखा नै उनावनो साबसै असायखाना एवगासिनो दंयो